आंनि न'खराव दा आङो जेब्ला होजों खामानि मावनो थाङो अब्ला बे समनिफ्रायनो बियो न'निफ्राय गोजानाव एबा गुबुन खारनानै दङ। दा बे खारनायनि थाखायनो दिनै आङो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आङो जाय आइजोआ खारनानै एबा न'निफ्राय एरायनानै दङ दा बेखौहाय आङो फैफिननो थाखाय आङो आसा। सोर रायजो बेलाय? रायजो माने सोर रायजो होनदां? आंनि हिन्जाव। नोंनि हिन्जाव मा नाम? औ सोरनस्रि नार्जारि। बेसे गोबावसो खारनायालाय? खारनाया मेनि 22 तारिखनिफ्राय बियो खारनानै दङ। न'खराव माबाफोर जादोंमोन नामा? न'खरावथ' जेबो दावराव दावसिबो गैया, जेबो नांलायनाय खमलायनाय जेबो गैया, जेबो बेले बेजे गैयामोन। माने न'खरनि थाखायसो आङो डेभेलपनि थाखाय थांदोंमोन। नाथाय बेवहाय जेबो आंनि हिन्जावजों एबा आंजों जेबो बेले बेजे गैया एबा नांलायनाय जेबो गैया। नों न'आव थायामोन थारमाने? आं न'आव गैयामोन। बबेयाव दंमोन नों? हायद्राबादाव दंहैयोमोन। बे हिन्जावा जे खारबाय, बे खारनाय समाव नोंनो खबरफोर होलांदों अबा थांनो होननानै खिन्थालांदोंना खिन्थालाङाखै? आङो जेबो खोन्थालाङाखै। खारनायनि सिगां बियो न' फारसे थांदों। ओमफ्राय न'आवहाय थांनायनि सिगां बियो बुंलांदों आइया आथिं सानाया बारा जादों। बे समाव बुंदों आथिं सानाय हिसाबैहाय दे थांनानै नाय, एथ' थारिखआरि फै, एबा सप्तासे थानानै फैदो, खारन बेवहाय न'खराव नायनोबो रावबो गैया। बेखायनो थांनानै सुनिबाराव फैदो। माने सुनिबाराव थांनानै सुनिबाराव फैफिन आं बुंहरदोंमोन। खिन्थु बियो सुनिबाराव थांबाय, देवबाराव सानसे थाबाय, समबार फुङाव 22 तारिखनिफ्राय बियो एरायदों आरो। सोरखौबा लांनायनि सन्देह खालामदों नों? सोरखौबा लांनायनि सन्देहखौथ' आंथ' जेबो बुंनो हाया। जाय मानसिजों बियो बेबायदिनो सिगां बेबायदिनो एसे उसुबिदा एबा दावराव जादों, नाथाय बे हौवाया मानसिया दङमोन। आरो बियो एडभान्सनो बियो गावनो हारसिङैनो न'निफ्राय बेयाव आंनि न'आवनो गावनि न'आवनो फैनानै फैदोंमोन। लामा ससेनिफ्रायनो बियो दासिमबो गैया। फन लायोमोन नोंनि हिन्जावा? आंनि हिन्जावा फनखौ लायोमोन, नाथाय जेब्ला न'निफ्राय एरायबोयो बे मबाइलखौ न'आवनो गारबोदों। गासैबो मबाइल सिमबो गारबोजोबदों। दा सिमाबो बे आंनि आखायावनो दङ। दा बेनो। दा नोंथांनि हिन्जावखौ गुबुन रायजो राजाफ्रा अबावबाफोर नुसनबायोबा बिथांखौ नोंथाङा मोनबोफिननायनि थाखाय मा खावलायहरगोन रायजो राजाफोरखौ? जुदि रायजो राजा एबा सोरबा बेक्तिया बबेबा खनाफ्राव खामानि मावहैगिरिफ्रा नुबाबायोब्ला आङो खबर हरनो थाखाय आङो खावलायदों। मानो होनना बुङोब्ला गिबिथि जुलि जानायजोंनो संसार जानाया मोजां, माने गोजोननाया फैयो। गथ'फोर दंमोन नामा? गथ'फ्रा 2 दङ। 2? बेसेबांसो बैसोनि जागोन? सासे 8 बोसोर 6 मास जाबाय, सासे 4 बोसोर 8 मास जाबाय। नोंनि मबाइल नाम्बारखौ बुंनो हागोन? आंनि मबाइल नाम्बारा 9957703305। खनसे बुंबावलाय। 9957703305। आंनि सोनाबारि। मा रोखोम दङ दा न'खराव? न'खरावथ' दा एसे आंनि माबानायावहाय आं दा बांद्राय गैयिद्राय नुहराखै। माने आं दा मोजाङै दङ। दा आं फिसाफोरजोंनो दङ। ओमफ्राय आङो फिसाफोर 2ल' जानायखाय आङो बिबैखौ आइखौ लाबोना दोनफैदों। मानो होनना बुङोब्ला आंबो हारसिं बायहेरायावहाय खामानि मावहैनाय समावहाय फिसाफ्रा सोरजों थानाय सोरजों मानाय होननानै आं आइखौ लाबोना दोनफैदों। मा बुंहरनो गोसो जादों नोङो दा हिन्जावखौ? आं हिन्जावखौ बुंहरनो गोसो जानाय आङो फैफिननो थाखाय आङो एबा फैफिननानै रुजु रुमु रायजो जानो थाखाय आङो खावलायदों जेन' फैफिनो। मानो थाखाय थांदों एसेबो आन्दाज मोनाखै नोङो? माबाफोर दङ थांनायनि खारन? थांनायनि खारना बेनो, माने गुबुनजों बेबायदिनो दावराव जानानैहाय एबा बदनाम जानानै बियो आंनि साननाया बेनो जेन' बियो लाजिनायथ' एरायथ'ना दङ एबा बबाव दङ। बेनिखायनो जायखि जाया मानो आङो फैफिननो थाखाय आङो खावलायदों। जेन' फैफिननानैहाय रायजोजों एबा न'खरजों एबा जाथि बंस'जों गोरोबनानैहाय रायजो जाफिननायखौ आं लुबैदों। जेन' नोंथांनो फन हरोबा लायफिनगोन, निमाहा होगोन थांनायखौ? आङो फन हरफिनोब्ला आंथ' एसे एबा मिथियोब्ला आङो खोनायोब्ला आंथ' लायफिनो। आंथ' जेबो आपत्ति गैया। 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय, लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो।
नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015-17103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।